खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोनसे गोनांथार खौरां लानानै फैलायबाय मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव थांनाय समाव हेपिनेस मिशननि थांखिजों कमिउनिटी अर्गानाइजेशननि रेस्ट्रिक्टेड हलिडेखौ लानानै बिटिआर सरकारा मोनसे नटिफिकेशन फोसावदोंमोन। दा बिटिआर सरकारनि बे नटिफिकेशन फोसावनायनि हेंथायै बर'नि माखासे दल संगठनफोरा बिनि बेरेखायै गसंथानायखौ नोंथांमोना ससियेल मिडिया एबा निउज पर्टेलफोरावहाय नुखाबाय जानांगौ नङा होमबा रायजोफोर जायफ्रा नुवाखै नोंथांमोना सुंद'यैब्लाबो नायनानै लालाय। डिसि जाथि होननानै डिसि जाथिनि नामाव मोनसे रेस्ट्रिक्टेड हलिडे आलि मेचनि नामाव होनाय जादों। ओमफ्राय 2 नम्बराव दङ मोनसे बे कलिताफोरनो 14 नम्बर सिरियाल कलिताफोरनो प्रागज्य'तिक दिवस फालिनो थाखाय बिसोरनि नामाव रेस्ट्रिक्टेड हलिडे होनाय जादों। बे जाबाय 22 डिसेम्बर 6 फुहा। दा माने बेयाव बुंनाय जाबाय जे प्रागज्य'तिकफोरा कलिताफोरनिसोमोन होननाय जाबाय आरो बिसोरनो कलिताफोरनो प्रागज्य'तिक माने दे खालामनो थाखाय रेस्ट्रिक्टेड दे हलिडे होनाय जाबाय। नोंथांमोना नुखाबाय नङा होमबा बे मोननै हलिडे फालिनो होनायनि हेंथायै बर'नि माखासे दल संगठनफ्रा बिनि बेरेखायै गसंथाबोदोंमोन। दा बिटिआर सरकारनिफ्राय मा फिननाय फैदों? बिटिआर सरकारा फोसावनाय बैफोर हलिडेफोराव एबा रेस्ट्रिक्टेड हलिडे हिसाबै बिटिआर सरकारा जायफोरखौ मानिनो होदोंमोन बा फालिनो होदोंमोन दा बैफोरनि सायावहाय बिटिआर सरकारा गोदानै सोदांफिनगोन एबा नायबिजिरफिननाय जागोन होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा रोखा रोखा फोरमायना होनायखौ बे समावहाय नुनो मोननाय जादों। नोंथांमोना नायनानै लालाय। दिनै जोंनि सरकार मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव थांनाय समाव जोङो मोनसे हेपिनेस मिशननि थांखिजों कमिउनिटी अर्गानाइजेशनफोरनि रेस्ट्रिक्टेड हलिडेखौ लानानै जोङो मोनसे नटिफिकेशन जारि खालामदोंमोन। बेखौ लानानै जोंनि बर' समाजावहाय गोबां दान्थे बिदान्थे जालायलायदों आरो बेखौनो आं सरकारनि जानानै मानाव गेदेर चिफ सारनि बिथोन बायदियै दिनै रोखा फोरमायथि होनो नागिरदों। बिनि फोरमायथिया ओरैबायदि जे हेपिनेस मिशननि गेजेरजों मोनफ्रोमबो हारिखौ गाव गावनि राव हारिमु आसार खान्थिखौ जौगाहोनायजों लोगोसे जिउ आरो सम्पतिखौ रैखाथि मोननायजों लोगोसे सान्थियै माब्रै रायजो जानो हायो आरो बिथांमोनखौ सन्मान होनायनि गेजेरजों बिथांमोननि पार्टिकुलार मोनसे जा बिथांमोननि फोरमायथिनाय मोनसे बिमुंफोर बे बिमुंखौ लानानै जों जे रेस्ट्रिक्टेड हलिडे हिसाबै फोसावदों बेवहाय मोननै कलिता सम्प्रदायनि आरो गुबुन मोनसे सम्प्रदायनि माबाखौ लानानै जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे जादों। आं बेखौसो रोखा होनो नागिरदों जे जोंनि सरकारा रायजो राजाफोरनि दान्थे बिदान्थे आरो फोरमायलायनायखौ खोनानानै मोनथिनानै बावैसो बेखौ लानानै जोङो नायबिजिरदों आरो नायबिजिरनायखौ लानानै जोङो सावरायलायदों। गतिके सावरायलायनायनि गेजेरजों जोङो खोब खम समनि गेजेरावनो मोनसे डिसिसनाव फैनायनि थाखाय जोङो थिरांथा लादों आरो बिनि गुबै थांखियानो जादों जे जोंनि सरकारा जेब्लासिमावलागि इउपिपिएल दोलोआ थाबाय थागोन अब्लासिमावलागि हारिनि बेरेखा आरो खहा जानाय खामानिखौ जों मालाबाबो मावा आरो जों बेखौ मालाबाबो आखाइ होआ। हारिनि जौगाथि आरो रैखाथिनि थाखाय जों जेब्लायबो गसंबोबाय थादों आरो इयुनावबो गसंबाय थागोन। गतिके जोंनि माखासे गोरों गोरा आरो अपोजिशननि माखासे मानसिफोरनि जा सावरायलायनाय दान्थे बिदान्थे जालायलायनाय जों बेखौसो फोरमायनो नागिरदों। नोंथांमोननि साजेसनखौ जोङो बरायो, खिन्थु बिदि होननानै जोङो गाज्रिखौ मालाबाबो लाया, मोजांखौ जोङो बरायगोन, गाज्रिखौ जोङो जेब्लायबो गोजानाव दोनगोन। बेनिखायनो जोंनि हारिनि मोजांनि थाखाय बे हेपिनेस मिशननि सायाव सोनारनानै
रेस्ट्रिक्टेड हलिडेज कमिउनिटि अर्गानाइजेसनफोरनि जा जोंनि फोसावथाय बेखौ जोङो बावैसो खम समनि गेजेरावनो सोरांफिननायनि थाखाय सावरायदों आरो थिरांथा लानाय जादों। मोनसे खोन्थाखौ लानानै जोंनि परबतजरा हालामावहाय अपोजिशना खोब रिउमार खालामगासिनो दङ। बे जादों पावार प्लान्ट गायसननायखौ लानानै जे जोंनि परबतजरा हालामावहाय जोंनि सरकारा मोनसे पावार प्लान्ट गायसननो नागिरदों, जाय इन्डास्ट्रिनि गेजेरजों जोंनि हालामाव थानाय जोंनि जा बेकार जेंना, बे बेकार जेंनाखौ जोङो सोदांनायावहाय माबोरै खामानि होनो हायो, जेरै एमप्लयमेन्ट जेनेरेसनखौ इनक्रिज जों माबोरै खालामनो हायो, बेनिफ्राय रेभिनिउ कालेक्शनखौ जोङो जोंनि बिटिआर हालामावहाय जों माबोरै इनक्रिज खालामनो हायो, बे थांखिजोंनो जोङो दिनै इन्डास्ट्रिखौ बड'लेण्ड हालामाव गायसननो नागिरदों। नाथाय इन्डास्ट्रि गायसननाया जोंनि अपोजिशना बुंनाय बायदि मालाबाबो बियो हारिनि बेरेखा, हालामनि बेरेखा आरो जोंनि समाजनि बेरेखा नङा, जायखौ हाग्रामाया थांनाय 17 बोसोराव मावबोदों। बुंनो थाङोब्ला हाग्रामाया थांनाय समफोराव रामदेबनो जोंनि नैबे चिराङावहाय 2900 बिगा हा दान होनाय आरो कुमारिखाथायाव 1000 हा दान होनायासो जोंनि थाखाय सोंखारिथावना आरो दुखुनांथावना बाथ्रा। मानो होनोब्ला बे 3900 बिगा हाखौ दे मोनसे सासे सुबुंनो दान होबाय, बे दान होनायनि गेजेरजों जोंनि बर' समाजा जेबो लाब जायाखै, थाइसे थाखा जोंहा रेभिनिउ फैयाखै, बेकार जेंनाया जोंहा सुफुंजायाखै, बेवहाय जोंहा खहासो जादों। बेनिखायनो बे हाग्रामानि जा गोरोन्थि मावनाय, जे 20,000 हेक्टर फरेस्ट रिजार्भ फरेस्ट आरो प्रप'ज रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान बानायनानै गावसोरनि सेल्फ इन्टारेस्टनि थाखायल' खामानि मावनाय, थाइसे थाखा सारेना फैसा दिनैसिम गभर्नमेन्टनि रेभिनिउ होबोआखै, बेफोरखौ दोनखोमानो थाखाय हाग्रामानि दैदेननायाव बा मुनमुनि दैदेननायाव दिनै बिपिएफ हान्जाया जोंनि सरकारनि प्लान आरो पलिसिनि सायावहाय मोनसे एलिगेसन लाबोदों। रायजो राजाखौ, परबतजरा हालामनि रायजो राजाखौ बेखौसो क्लियार जों होनो नागिरदों। जों जा इन्डास्ट्रि गायसननो नागिरदों, बे इन्डास्ट्रिया केबल मात्र इन्डिजिनियास मानसिफोरजों सोमोन्दो थानाय मोनसे इन्डास्ट्रिसो गायसननो नागिरदों, जेरावहाय जोंहा हालामाव रेभिनिउ इनकाम जेनेरेट जानायजों लोगोसे जोंनि हालामनि बेकार जेंनाफोरखौ जोङो हानायमानि जोङो सुफुंनो नाजानाय। जेसेबां मानि जोङो पावार प्लान्टनि थाखाय हा होनो थांगासिनो दङ कम्पानिनो, बे कम्पानिनो हा होनायाव जोंहा रेभिनिउ फैगोन, हानि रेभिनिउ फैगोन आरो पावार प्लान्टनि जोंहा रेभिनिउआ जोंनाव फैगोन। लोगोसे बेजों लोगोसे जोंहा जोंनि बेकार जेंनाया माखासे सुफुंजागोन। खिन्थु बे नङा जे जोङो सोरखौबा इभिक्सन खालामनानै बे हानिफ्राय सोरखौबा होखारनानै जोङो बे पावार प्लान्टखौ गायसनगोन। जोंनियाव मोनसे बाथ्राया रोखा, रावनिबो बिगासे हाखौबो जोङो सेनानै बे पावार प्लान्टखौ गायसननाय नङा। आरो बे अपोजिशननि मोनसे मा होनो इलिगेसनसो, जे हाग्रामाया गावनि न'खरनि मुङाव, न'खरनि सोद्रोमाफोरनि मुङाव बेलागोबा रिजार्भ फरेस्ट आरो जोंनि मोनसे रिजार्भ फरेस्ट दंबावो महामाया रिजार्भ फरेस्ट, बे मोननै रिजार्भ फरेस्टआवहाय 2150 बिगा हाखौ फरेस्ट रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान खालामदों। आरो बे साहा बागानखौ जोङो इभिक्सन खालामनो नागिरनायनि थाखाय हाग्रामाया बिपिएफ दोलोनि सापर्टारफोरनि गेजेरजों इलिगेसनखौ इउपिपिएलनि बेरेखायै लाबोदों। बेखौनो समाज बेरेखा खामानि जों मावनो थाङाखै, हाग्रामाया जेरै मावबोदों बे मोनसे बाहानासो गावनि गोरोन्थिखौ दायभार्ट खालामनो नागिरनाय। प्रटेस्ट खालामनाय जाय बिथांमोन दङ, बिथांमोनखौ जोङो बिखाफोर होननानै बुंनो हायो। सोरहाबा बेवहाय बेक्तिगत भाबै खहा जानो नागिरदोंबा जोंनिसिम आपिल खालामनो हायो। सोरनिबा सम्पतिया बेवहाय खहा जानो नागिरदोंबा जोंनिसिम आपिल खालामनो हायो। सोरबा दावराव देख्रेब हाग्रामानि एडभाइजारनि एडभाइस बायदियै, इन्स्टिगेसन बायदियै बे खामानिखौ मा होनो प्रटेस्ट खालामनाया
दुखुनांथाव बाथ्रा। बियो हारिनि जौगाथाय, हालामनि जौगाथाय, बिटिआरनि जौगाथायनि बेरेखा मावनायसो। गतिके जोङो सावरायनानै समस्याफोर दङब्ला समाधान खालामनायखौ जोङो खावलायो।